खुलुमबाय लोगोफोर, आंनि बे खौरां बिलाइ इउटुब चेनेलाव गासैखौबो बरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। जुदि नोंथांमोना निउस नायनो मोजां मोनो, अब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब बानायना ला। थौदो बिदिब्ला दिनैनि खौरां बिलाइखौ आं फरायथिनो आखायाव लाबाय। बड'फानि मुसुखाखौ सोरबा हरनि समाव दुथां सुबुंफोरा सिफायनानै गालांनायखौ दुखु मोननाय आरो गोख्रों रावजों सोंखारिदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। बिथांमोना फोरमायथिदों दि जायफोर दुथां सुबुंफोरा बेबादि इनाय खामानिखौ मावनानै गालांदों, बे जाथायखौ लानानै जों गोख्रों रावजों सोंखारिदों। जों खावलायदों, जाय बिथांमोना बड'फानि मुसुखाखौ बेफोरबादि महर गैयै सिफायनानै गालांनो साहसखौ मोनदों, बिसोरखौ जों थांखिनानै बुंदों जे जाय बड'फाया बर' हारिनि थाखाय थैनाय थांनाय हारिनि थामोन्था रैखाथि गासिबो बिथिंखौ लानानै बिथांनि सानस्रि बादियै बर' हारिया थांनानै दङ। बर' हारिया दिनै जाय थासारियाव दङ, बे थासारिखौ दिनै बड'फा नङामोनब्ला जों बेबादि थासारिखौ मोननाय नङामोन। बेखौ बिथांमोना बुजिनो नांगौ। जाय बड'फाखौ लानानैनो जों इयुनाव गुबुन गुबुन जायगाफ्रावबो बिथांनि मुंखौ मुलुगाव गोसारहोनो हादों, जेराव आसाम सोरखाराबो 31 मार्चखौ बड'फानि मुङै फरायसा सान हिसाबै फालिनायखौ नुनो मोन्दों। आरो जायफोर दुथां सुबुंफोरा बे गाज्रि मुगैथाव खामानिखौ मावदों, बिसोरखौ नायबिजिरनायनि गेजेरजों आयेन बादियै राहा लानो थाखाय पुलिस बिफानखौ दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। बिसायख'थि फोसावदिं मेलाव रायजो राजाफोरनो रादाय होनाय बादियै सोरखार दायैनि सिगाङावनो खामानि मावनायखौ जागायजेनबाय सुक्लाय सेरफां बियाबनि बिजाथि गणेश कछारी बिथाङा। गोबाव समनिफ्रायनो रायजो राजाफ्रा हान्थिनो जेंनायाव गोग्लैनाय नावखातानिफ्राय महरिपारा थांग्रा लामाखौ फाहामनानै होनो थाखाय नाजादों बिथाङा। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बादिब्ला बे थांलाय फैलाय खालामग्रा लामाया थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो गाज्रि जानानै दंमोन, जेराव गोबां सुबुंफोरा थांलाय फैलाय खालामनो थाखाय जेंनायाव गोग्लैनो गोनां जादोंमोन। अब्लाबो रावबो फाहामनानै होआखैमोन। नाथाय दायो गणेश कछारी बिथाङा रायजो राजानि थाखाय खामानि मावनानै होनायखौ गोजोननाय फोरमायदों ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा। सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खंगा ब्रैथि दौरि मावबादा खुंफुंनाया मैयानि सानाव जोबथा सानमोन। मख'नो गोनांदि लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा ब्रैथि दौरि मावबादा हाबाफारिया 29 आरो 30 सेप्तेम्बर, थामहिनबा साननैनि हाबाफारि लानानै धेमाजि जिल्लानि सानजाथि नोगोर सिमेन्ट सापरिनि सिङाव थानाय 2 नं लकलुं बर' बाथौ थानसालियाव गाजा गोमजायै फालिनाय जानानै थाङो। बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ दोहोरोमनि गोबां दैदेनगिरि, सिबियारि आरो सानजारि नोगोर सिमेन्ट सापरनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा ब्रैथि दौरि मावबादा खुंफुंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां जाफुंसार होयो। लाइमोन बिपिएफनि लेङाइ आफादगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा बड'फानि मुसुखाखौ गाज्रि सिफायलांनायखौ लानानै बेनि सायाव बिबुंथि होनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा फोरमायथिदों दि समाजारि बिजोङाव गोसारबाय थानाय बड'फानि मुसुखा सिफायनायखौ लानानै जोंबो दुखु मोन्दों। नाथाय बे जाथायखौ लानानै माखासे बिपिएफ दोलोनि बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफ दोलोनि सायाव दाय जाबसिननो आरो बिपिएफ दोलोखौ मुं सुनो नाजाबाय थादों। बेखौ लानानै रोखा फोरमायनो लुबैदों जे जोंनि बिपिएफ दोलोआ बड'फाखौ सिबियो आरो सिबिलांबाय थागोन। नाथाय समाजारि बिजोंनि गेजेरजों जेरैबायदि बड'फानि मुसुखाखौ इनाय खालामनायखौ नुनो मोन्दों आरो बेनि सावगारिया समाजारि बिजोङाव गोबां भाइरेल जागासिनो दङ, जों बिपिएफ दोलोआ देरहाखांनायनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा बड'फानि मांखरसालियाव बड'फाखौ सिबिहैदों। नाथाय माखासे बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफ्रा बिसायख'थि जेनखांनायनि उनाव बिपिएफनि सायाव गाज्रि मुं सुनो नाजादों आरो जायफोर दुथांफ्रा बड'फानि मुसुखाखौ सिफायदों, बेखौ जों सोंखारियो आरो जायफोरा खालामदों बिसोरखौ साजा होनो नांगौ। बिसायख'थिया जोबनानै थांबाय, नाथाय बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफ्रा समाजखौ गुबुंले खालामनो नागिरनाय आरो बिपिएफखौ दाय जाबसिननो नागिरनाय, बेनि थाखाय जानगाराव थायो। आं बेनि थाखाय बिथांमोनखौ खावलायदों। बिसायख'थिया फैगोन थांगोन, नाथाय जों खौसेयै थानो नांगौ आरो बिटिसि ओनसोलाव जाहाथे दुंहाव थासारिया फिन आरोबाव सोमजिया, बेनि थाखाय खावलायदों बिपिएफ दोलोनि लाइमोन लेङाइ आफादनि आफादगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा। बिटिसि बिसायख'थिनि रिजाल्टनि सायाव गौरब गगैनि बिबुंथि। हाग्रामा महिलारिखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय सांग्रां जानानै थानो थाखाय खावलायदों गौरब गगैया। हिमन्त बिश्व शर्माया जायखौनो लाफायो बेखौनो फोजोबो। एजिपिखौ बिथाङा फोजोब्बाय, दा इउपिपिएलखौबो फोजोब्बाय। सर्बानन्द सन'वालनि समनिख्रुइ हिमन्त बिश्व शर्मानि समाव बिटिसि बिसायख'थियाव मासिया खमायदोंसो होननानै फोरमायदों गौरब गगै बिथाङा।